खुलुमबाय पिजि निउसाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। गिबि रादाबाव दं बारग' बेलथि अनसाय आफादनि आफादगिरि जन महन मोसाहारिनि नखराव हरखाबै पुलिसा सिग्रोमदों। मोनसे इसिङारि सुलुंनि बिथाजों संदाननानै पुलिस आरो रौनिया हानजाया 3 अक्ट'नि मोनायाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल पुलिस बादानि नास्राइबिल ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार, बेफ्रुसारग्रा मुवा बेसादफोरा बोखांनो हानायजों लोगोसे सा 6 सुबुंफोरखौ हमनो मोननायनि उनाव पुलिसा गोख्रों सिग्रोमो। दिनै क'क्राझार जिल्ला पुलिसा 1:30 क'क्राझार डन बस्क स्कुलनि साखाथियाव थानाय बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि जन महन मोसाहारिनि न'आव हरखाबै गोख्रों सिग्रोमो। हरखाबै पुलिस बिफाना जन महन मोसाहारिनि न'आव हरखाबै सिग्रोमनायखौ बारग' बेलथि अनसाय आफादनि आफादगिरि जन महन मोसाहारिया आबुङै बरायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारिना बुङोदि बे हरखाबै सिग्रोमनायाव बियो मोनसे राजखान्थि खैसार थानो हागौ होनना बुंथियो। बेराफारसेथिं खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि राकेश रचनाया बुङोदि नास्राइबिल हाथियार बोखांनो मोननाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ संदाननायनि गेजेरजों लोब्बा लाखिनानै बे हरखाब सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावफुंदों होनना बेलासिनि 1:30 निफ्राय बेलासिनि 3:30 रिंगासिम गोख्रों सिग्रोमनायाव गोबां मुवा बोखांनो हादोंब्लाबो दानो दिन्थिफुंनो हाया होनना रोखा बुंथियो पुलिस बिबानगिरि बिथाङा। उनाव गासै जाथायनि दायनिगिरिया सोराङाव फैनाय लोगो लोगो फोरमायथिगोन होननाबो क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि राकेश रचआ खौरांगिरिनो मिथिहोदों। नैथि रादाबाव दं आसाम सोरखारनि अरुण'दय बिथांखिया जे आइजोफोरनि थाखाय मोजां बेखौ गुवारै फोसावदोंमोन सोरखाराव थानाय गोहो गोरा मन्थ्रिया। बिसायख'थिनि सिगां बे गुवार बिथांखिखौ बाखनायथाव। गासै आसामनि 22 लाख आइजोफोरखौ बिनिफिसारि बायदियै लानानै खुंथाय गोहोआव थानाय दोलोआ जा भटनि सानखान्थिजों गासै आइजोफोरखौ लोगोसे आसामनि राइजोफोरखौ गल' गथ' खालामनो नाजानाय बादि नुदों। बुंनांगौब्ला बे खुंथायाव गोहोआव थानाय दोलोआ एसे गाज्रि जानो हागौ। थिग बिदिनो थांनाय 15 बोसोरारि कंग्रेसनि खुंथाय समाव आयजननि, माझनि, चन्जननि बायदि मुं होनाय बिथांखिफोरानो दोलोखौ गब'होदों होननानै बुंनो सानो। गिबि मन्थ्रिया साननैसो सिगां फोसावदोंदि दानफायाव 830 राङै मोननानै 22 लाख आइजोफोरा गावनि आथिङाव गसंनानै जिउ खांनो हागोन। अब्ला बे रांनि 10 गुन बारा बेथन मोननाय ब्रैथि थाखोनि साख्रिआवला आइजोफोरा, 10 गुन बारा पेन्सन मोननाय आइजोफोरा आरो 100 गुन बारा बेथन मोननाय आइजोफोरा महारानी बायदि जिउ खांनो हागोन एबा जागासिनो दं। सोरखारा जुदि हायोब्ला गासैबो आइजोफोरखौ खेबसेयैनो जौगाखांहोनो बिथांखि सुजुनो साननो हायोमोन। मोनसे रायजोनि, मोनसे हादोरनि आसोल गोहोआनो आइजोफोर। बे गोहोखौ नेवसिनानै सोरखारा भिक्षा दान मुंनि बिथांखि सुजुनानै आइजोफोरखौ लाजि फोनांदों नामा? सोंथि. बे आसाम रायजोनि माखासे आइजोफोरनि सोंलु। बिदि आइजोफोरखौ लाजि फोनाङोब्ला फैगौ समफोराव सोरखारा सैनांगोन बेखौ रोखा होनानैबो फोरमायदों। सोरखारा जुदि बे 22 लाख आइजोफोरखौ आगोलनि बायदि दोलोनि भटार हिसाबै गासैनोबो 830 रां होनो थिरांथा लादोंब्ला बे आसामनि राजखान्थिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जागोन। सोरखारा बे 830 रांखौ होनानैनो जनानै थायाखै। बे रांखौ माबोरै खरसा खालामनांगौ बिनिबो सुबुरुन होआबालासिनो थायाखै। बे रांनि खावसे रां थामहिनबा 415 रां मुलिनि मुङाव खरसा खालामनो सुबुरुन होदों। नाथाय मन्थ्रि एमएलएनि सोरबा सोद्रोमाफोरा एसे लोमजाब्लानो आसामनि बायजोआव देहा फाहामजानो थांनायफोरा बे 415 राङाव मा देहा फाहामजागोन एबा मुलि बायनो मोननो हानानैबो दुखु मोननाय फोरमायदों आरो 100 रांनि फिथाइ सामथाइ बायनानै जानो होदों। बे 100 राङाव मा मोनगोन? सोंथि.
जाय थालिर जाबखासेयाव 50-60 रां जायो। आपेलनि बेसेना किल'फायाव 100 रां जागोन। दा बे 100 रांजों दानफायाव मा रोखोमनि फिथाइ सामथाइ बायनानै जानो हागोन बे बेलायाव सोरखारखौ सुबुरुन होनो माखासे आइजोफोरा खावलायदों। थामथि रादाबाव दं नर्थ फ्रन्टियार रेलवे आसामनि थाखाय गोजोनथाव रादाब लाबोना होफैदों। फैगौ मार्च दाननि जोबनाय फारसे आसामाव खारजेनगोन मोब्लिबारि रेलगारि। सोदोब आरो आबहावा गुबुंनायखौ होबथानाय आरो अलसियायै हाबनाय मोब्लिबारि रेलगारिनि जगाजग राहाया सोलियोब्ला सिगांनि रुजुनायाव खम समनि गेजेरावनो गावनि दावबायनाय थावनियाव सौहैगोन। मोब्लिबारि रेलगारिखौ खारहोनो थाखाय सान-हर खामानियाव नांथाबगासिनो रङिया डिभिजनेल रेल बिफाननि मावसुमाफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला मोब्लिब फोनांजाब खामानिया निउ जलपाइगुरिनिफ्राय फ्राय आबुं जाबाय। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला गुवाहाटि नोगोरमासिम फैनो गोनां गासै रेलगारिया मोब्लिबारि फोनांजाब जागोन। ब्रैथि रादाबाव दिसपुरनि जनता भवनाव दिनै आसाम सरकारनि रांखान्थि, देहा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनां खौरां मेल खुंनाय जायो। गावनि बिबुंथिनि गेजेराव खौरां मेलाव मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोनाय बादिब्ला दिनै 5 फेब्रुआरि खालि रायजोआव गासै 29,700 फोरोंगिरिफोरखौ अरायथायै साख्रियाव थिसननायनि थिसनलाइखौ राननानै होनाय जागोन। मन्थ्रि शर्माया मिथिहोनाय बादिब्ला थांनाय माखासे बोसोरनि गेजेराव फोरोंगिरिफोरनो थिसननायखौ राननाय होनाय हाबाफारियानो रायजोनि देरसिन हाबाफारि जागोन होननानैबो खौरांगिरिनि गेजेराव फोरमायथियो। अखं मुलुग सोलोंसालिनि रांखान्थि आसामनि गुबुन मोनसे जौसिन बेले-बेजे खालामनाय सोलोंथाइ फसंथान डिब्रुगड़। गेनाखान्थि सायाव रायजो बेंगिरि एबा चेन्सेलर जगदीश मुखीआ 4 सोद्रोमानि मोनसे कमिटि दाफुंनाय बाथ्राखौ मिथिहोनायजों लोगोसे गेनाखान्थिनि सायाव संदाननो बिथोन होबाय। कार्बि आलं जिल्लानि दिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि गिबि सोलोंथाइ आयदाफारिखौ जागायजेननाय हाबाफारियाव बिसगोनां जाग्रा आदार जानायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। एमाजननि सिइअ जेफ बेज'सआ गावनि बिबानखौ एंग्लायसिगोन। बे बोसोरनि जोबथा सिमाव बियो बिबानखौ एंग्लायगोन। बेज'सआ गांसे लाइजाम लिरनानै गावनि मावसुमाफोरनि बेबादि थांखि लानायखौ फोरमायदों। बियो गावनि लाइजाम लिरनानै बुंदों गाव कम्पानियाव सिइअनि बिबानखौ नागारसिगोन। गावनि जायगायाव एन्डी जेसीआ सिइअ जागोन आरो गाव डाइरेक्टरनि बिबानखौ सामलायगोन। जेसीआ आथिखालाव एमाजन वेब सार्भिसनि गाहाय। बेज'सआ बे बाथ्राखौ ओरैबायदि समाव फोसावदों जेब्ला एमाजनआ 31 दिसेम्बर 2020 आव जोबथा ब्रैथि 3 दाननि थाखाय रां खान्थिनि फिथायखौ फोसावदों। कम्पानिया 2020 नि जोबथा 3 दानाव $100 बिलियन रां आरजिनो हादों। पाकिस्तानआ थांनाय बोसोरथामनि गेजेराव 10,752 खेब दावहा दोनथ'नायखौ सिफायदों। बेयाव सा 72 जवान आरो सा 70 नोगोरारिफोरा थैबाय। नखर रायजो मन्थ्रि किसान रेड्डीआ थांनाय मंगलबारखालि लकसभायाव बेनि खौरांखौ होयो। गाव गोथै सह'खौ फबनो थाखाय कौटि रां हा बायनांगौ जादों। गोथै सह'फोरखौ फबनो थाखाय जायगा जायगा गोथैसालि बानायनाय जायो। नाथाय नोंथाङा बेखौ खोनानानै गोमोगोन दि मुलुगाव दरसे हादरआ ओरैबायदिबो दं जेराव गोथै सह'खौ फबनो थाखाय हा बायनांगौ जायो। बेल' नङा, बेवहाय हानि मोनसे फिसा थुख्रानि बेसेना कौटि रां जायो। मख'नो गोनांदि हंकंआव हानि बेसेना गोबां जायो। बेनि सुबुंफोरा गोथै सह'खौ फबनो थाखाय हानि फिसा थुख्रानि थाखाय कौटि रां
होनांगौ जायो। हानि बेसेना गोबां जानायनि जाहोनाव बेनि सुबुंफोरा आथिखालाव गोथै सहफोरखौ फबनायनि अनगायै सावनो जागायबाय। 20 फेब्रुआरिनि गेजेराव जागायजेनगोन माजुलि जरहाट फोनांजाब दालांनि लुफुंनाय खामानिया। 25 बोसोर बैसोनि आयशा आजिजआ भारतनि बयनिख्रुइ खम बैसोनि आइजो पाइलट। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउज चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।